बेनिफ्राय दिनै रायजोफोरा सिनायबाय मा फिल जायो माने रायजोफोरा सिनायबाय गोसोखौ माबायदि मोनो कालसाराव गिदिंनाय लोगो लोगो माखासे मानसिया सिनायो आरो माखासे गाज्रि मानसिफोराबो माने खिबु होसोयो माने एक्ट्रेस मानसि लेडिस मानसि नोंनि लाइफआव दिनैसिम सोरबा माने बिराद फैसा गोनां नोङो नोंनाव कल फैगोन ना फैया नों एलबामाव बेसेबां लायो बेफोरबायदि कल फैगोन ना फैया आरो आं प्रडिउस खालामनायदो नोंखौ नांगौ नोङो मोनसे एलबामाव बेसेबां लायो बेफोरबायदि नोंनाव कल फैगोन माने एथ' डिमान्ड खालामनोबो एसे बोरैबा मोनखाङो आरो ओमफ्राय आं होनहरबाय 25,000 होनदों आं फ्रेंकलि होनबाय ओमफ्राय 25,000 होननायाव 25,000 ल' बिदि एजेक माने आंखौ बिदि होनदों लाक्जारियास लाइफ एक्ट्रेस जाबाय गारि फिसा फिसायाव माबायदि गिदिंनो बे गामियाव माबायदि थानो गारि गिदिर गिदिराव गाखोनो लुबैयो दा प्रग्रामाव थाङो गारि गिदिर गिदिर गाखोनो मोनो नंना नङा धोनि मानसिबो लोगो मोनो हा मालदार मा फिल फैयो नोंसोरो मा फिल फैयो दिनै एक्ट्रेस जाबाय बयबो सिनायो आं गुवाहाटियाव थांनोसै गुवाहाटियाव थानानै आं खामानि मावनोसै गामियावलाय मानो थानो बेफोरबायदि गोसो जागोन ना जाया सब एक्टर एक्ट्रेसनानो आइफन थायो नोंना मानो थाया गिबियावनो आंनि गासै भिडिअ नायगिरिफोरनिसिम गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनै आंजों दङ सुदेम सना रामसियारि आगै गासैबो मिथिखागौ जायफोरा इउटुब नायो मबाइलाव भिडिअ नायो आगैया मा मावगासिनो दङ बर' हारिनि माने बर' कालसारजों लोब्बा लाखिनानै माखासे एलबाम बायदिसिना फिल्मफोरावबो मोसाबोगासिनो दङ गासैबो सिनायखागौ बेनिफ्राय दिनै आङो फार्स्टआवनो सुदेम सना आगैखौ माने आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै गांसे आर'नाइजों बरायग्रोनोसै बेनिफ्राय माखासे बाथ्रा मोनथिनि जोङो बर' फिल्म एक्ट्रेसफोरनि आं गिबियावनो सरि बिखायो मानो होनोब्ला बे आगैनियाव आं माखासे सोंथिफोरखौ सोंनो गोसो गैयामोन थेवब्लाबो आं दिनै सोंनोसै बिनि थाखायनो आङो गिबियावनो आंनि सोंनाया बा जोंनि रायज्लायनाया माबा मोनसे गोरोन्थि जायोब्ला जोंखौ गावनि साननानै निमाहा होब्लानो जाबाय दिनै सुदेम सना आगै रामसियारि बेनिफ्राय दिनै आगैया मा फरायो बेखौ खोन्थाना होग्रोदो बबेयाव फरायोमोन फार्स्ट बेनिफ्राय दिनैसिम मा फरायगासिनो दङ बेखौ खोन्थाना होग्रोदो आगैया गिबियावनो गासैनिसिमबो खुलुमबाय आरो दादानिसिमबो खुलुमबाय आङो दा डिग्री थार्ड सेमिस्टाराव फरायगासिनो इंलिश अनार्स लानानै बर्मा कलेजावहाय ओमफ्रायो आंना स्कुलिंआ सेन्ट जेभियार्स हाइ स्कुलावमोन आं नार्सारिनिफ्राय माने LKG निफ्राय क्लास 10 सिम सेन्ट जेभियार्स हाइ स्कुलाव फरायदों मसलपुरनि ओमफ्राय आङो HS खौहाय HIND गर्ल्स कलेजाव खालामदों ओमफ्राय आङो डिग्रीखौबो बेहायनो खालामनो गोसोमोन आरो खिन्थु खायसे उसुबिदा कर'ना बेट्समोन ना 2020 आव ओमफ्राय कर'ना बेट्सनि थाखाय आंना पार्सेन्टेजआ इमान मोजां जायासै आं जेन थेन लाइक आं स्टार मार्क्सबो मोनासै आरो 74% मोनबाय ओमफ्राय मोननानै एसे माने जोंनाथ' ओजों गुवाहाटियाव काट अफ मार्क्सआ बुहुत बुरजा जायो बेनि थाखायनो आं निजिनि कलेजाव खाबाबो माने आङो हेन्डिकआव एडमिसन मोननो तान जादों आरो मेजरखौ माने आं इंलिसाव लुबैदोंमोन आं इंलिश साबजेक्टआव मोनासै आं हिस्ट्रि ओमफ्राय बिदिनो हिन्दी ओमफ्राय बे हम साइन्स बेहाय मोनदों आरो बेनि थाखायनो ओमफ्राय लानाय जायासै ओमफ्राय लागा बोरै लांखो ओमफ्राय बर्मा कलेजाव एडमिसन लाबाय आरो दा जिबाबो ओमफ्राय सेटिसफाइड आं पुरा माने आं बे इन्डास्ट्रियाव जुदि आं बर्मा कलेजाव लायामोनबा बेखिनिखौ आवगायनो हानाय नङामोन सानो आरो दा मिथिबाय बेनिफ्राय आगै दिनै बर' फिल्माव फैबाय एलबाम गाबाय गोबां बोसोर जाबाय एलबाम बानायनाया बेनिफ्राय दिनै रायजोफोरा सिनायबाय मा फिल जायो माने रायजोफोरा सिनायबाय गोसोखौ माबायदि मोनो आं होननो थांबा आं बलिउड बुहुत फल' खालामोमोन मस्टलि माने दीपिका पादुकनखौ आरो आवगोलनिफ्रायनो बुहुत फेभरेटमोन ओमफ्राय आं बिदिनो निजिनो इमाजिनेसन खालामबाय थायोमोन सोरबा एवार्ड रिसिभ खालामनाय मानाय ओमफ्राय दा बर' इन्डास्ट्रियावबो मोनसे स्कप दङ आङो होननो थांबा 2010 आव आं बाबायाथ' बिदिनो डाइरेक्टर लाइनाव दंमोन नालाय ओमफ्राय बाबाया 2010 आव फिल्म बानायदोंमोन सिमां होननाय आब' मासुमा एक्ट्रेसमोन होमबा ओमफ्राय बे जोंनि सासे लेजेन्डारि एक्टर आरो दा बिथाङा गैलिया दिलीप सारा बेमोन ओमफ्राय बे आंनि मोनसे सिन दंमोन फिसानो ओमफ्राय माने आब' मासुमनि उन्दैनि रल ओमफ्राय बेहाय बाबाया सोबाय खिन्थु सोनानै आंनि सिनखौ होमबा टाइमाव डिलेट खालामना होदो सिना आग्लायनायनि थाखाय बाबाया ओमफ्राय थाङै थुङै 2012 आव ओमफ्राय 12 आव बे बान्था बेहाय आनि संगिनानि उन्दैनि बेहाय
मोनलांबाय ओमफ्राय बिदिनो मोनसे स्टेप बाय स्टेप थांगासिनो आरो 17आवबो आदा जोंनोमोन ना बड'लेण्ड फाइटाराव टाइटेल संमोन ओमफ्राय बेनिफ्राय आरो जेंसि थेवबाबो आं माने बे मोनसे स्कपखौ मोनलाङाखै आरो ओमफ्राय जितिया 2020 फैबाय लकडाउननि टाइमाव बिदिनो मोनसे काभार भिडिअनि होमबा टाइमाव बहुत जावर जासोदोंमोन आरो बे टाइमावनो ओमफ्राय जोंबो आं फेमिलिजों बिदिनो रायलाय होनलाय माने आंबो माबा इउटुब चेनेल खुलिबाय ओमफ्राय खुलिनानै बिदिनो आङो भिडिअ होबाय माबाय ओमफ्राय बेनि उनाव आं सानसे माने एक्सपेक्ट खालामाखैमोन आरो निजिखौनो बे मोनसे आंनि गांग्रिङा होननाय मोनसे भिडिअ खालामदोंमोन बे भिडिअआ माने आंनि इउटुबाव इमान भाइरेल जायाखै बाट माबायाव फेसबुकआव मोनसे पेजाव होबाय बे पेजाव आं नुबायखि ओरैबायदि भिउस थांदों मानसिफोरा शेयार खालामदों आंखौ टेग खालामदों ओमफ्राय बेहाय माने पुरा मोनसे ट्रेन्डिं जाफैयोना दानाथ' ससियेल मिडियाआव ओमफ्राय बै टाइमाव 2020आव अबेबा मोनसे टाइमाव आरो आंना बिदि ट्रेन्डिं जादोंमोन आरो ओमफ्राय बेनिफ्रायनो आंहा जस जासिनबाय आङो सप्तायावनो होनाय जादों मादों ओमफ्राय बिदिनो खायसे प्रडिउसार्सनि मेगनाव गोलैखो ना माखो ओमफ्राय बेहायनो आं फार्स्ट 2020आवनो आंनि फार्स्ट अफिसियेल मिउजिक भिडिअखौ खालामजेनदों आरो ओमफ्राय बेनिफ्राय लानानै बेक टु बेक प्रजेक्ट मोनबाय खिन्थु आंनि लाइफआव टार्निं पइन्ट लाबोदों होनबाथाय बे मेगन बेखेवाब्लाबो लाबोदों बेनि उनावनो माने सिनाय जाबाय मेगन बेखेवाब्लाबोनि उनाव आं फार्स्ट टाइम माने आं बिदि फुटबल खेला जायोदि बेफोराव लेंहर जाबाय माबाय माने मोनसेनिफ्राय मोनसे माने 2020निफ्राय टार्निं पइन्ट लादों आरो आवगोलना माने फिसामोन प्रजेक्टसफोरा खिन्थु सिनाय जानाया दा ओंखायनो बहुत लाकि फिलबो खालामो आरो ब्लेस फिल मोनो बेनो आरो गोसोखौ मोजां मोनो बहुत मोजां मोनो रेसपेक्ट लाभ बिदिखौ आरो दिनैथ' एक्ट्रेस जाबाय सिनायबाय दिनै कालसाराव गिदिंनाय लोगो लोगो माखासे मानसिया सिनायो आरो माखासे गाज्रि मानसिफोराबो माने खिबु होसोयो माने एक्ट्रेस मानसि लेडिस मानसि नोंनि लाइफआव दिनैसिम सोरबा माने बिराद फैसा गोनां नोंनाव कल फैगोन ना फैया नों एलबामाव बेसेबां लायो बेफोरबायदि कल फैगोन ना फैया आरो आं प्रडिउस खालामनायदो नोंखौ नांगौ नोङो मोनसे एलबामाव बेसेबां लायो बेफोरबायदि नोंनाव कल फैगोन ना फैया आंनावथ' इदि होननो थांबा एकदम फ्रेंकलि बुंनि दादा आंनाव बिदि दासिम आं माने बिदि सौदुफ्लाङाखै आरोना आं आंनि लाक होननांगोन ना मा होननांगोन मिथिया आं गोबां प्रडिउसार्सफोरजों खामानि मावबाय ओमफ्राय माने बेफोर मानसि लानानै मानसि जायो नामा जोंनि इन्डास्ट्रियाव आं होननो हाया आरोना दा खिन्थु ओमफ्राय आं खिन्थु बेखौ फेस खालामाखै मानो होनबा आङो स्टार्टिंनिफ्राय लानानै जेथिया आं मिउजिक भिडिअ खालामदों जेब्लायबो माने आं फार्स्टआवनो बाबानो खिन्थाग्रोगोन ओमफ्राय बाबानि खिन्थानायनि उनावहाय आंना मा जायो सब शुटिंआव आङो आनै नङाबाथाय थाङा माबा मोनसे आं आरो सिकिउर फिल मोना उन्दैनिफ्रायनो माने बिमानैजों देरबोनाय नालाय ओमफ्राय असे बिमानै दं जाय हाबा जायाखै ओमफ्राय बेखौ जेरावबो लांफाबाय थायो ओमफ्राय बिदिनो प्रडिउसार्सफोरा रायलायहरबाबो माने आं जेबो उसुबिदा मोनाखै मानोना आं दा बांसिन खामानि जेनेबा प्रडिउसार्सफोरजों मावदों होनबाथाय जोंनि बर'नि लेजेन्डारि सिंगार आनि सुलेखाजोंनो गोबां मावबाय ओमफ्राय बे एसेन खुंगुर बे मेगन बेखेवाब्लाबोनिया आदा नयन बिसोरजोंबो बेफोर माने आंना एसे इनडाइरेक्टलि जाजोबनाय आरो बाथ्राफोरा ओमफ्राय आं जेबो उसुबिदा मोनाखै आरोना ओंखायनो आं होननो थाङा दि माने आं बिदि गाज्रि जेबो इन्टेनसन मोनथ'वाखै आरो फालतु कल फैया आरो 15,000 लायो होनबा 15,000 बिदि टाइप आंना मायाव जायो दादा प्रग्रामाव जायो मोनसे आं जायगाखौ मेनसन खालामला माने आं फैसानि बाथ्रा होनदों नालाय आं होनसै जों माने बिदिनो 20-25नि गेजेराव खालामो प्रग्रामावथ' बहुत खरसबो जायो नालाय ओमफ्राय बिदिनो डेन्सार्सफोर थायो ओमफ्राय नों गारि भारा लांनांबाय मानसि बुरजा थाङो हरनि समाव नोङो ट्रेभेल खालामबाथाय जेनेबा जाया जे बुरजा थांखानांगौ आंजों स्पेसियेलि आंनि मामाया जेरावबो थाङो प्रग्रामाव जा मानि असे बिदा ओमफ्राय आदाया सम सम थांफायो ओमफ्राय बिदिनो बहुत जालाङो ओमफ्राय गामिनि दादाफोर लाङो सेंग्रा मानसिफोर गैयाबा जोंनो एसे बोरैबा गिनाय मोनो बे गलाघाटआव मोनसे स्टोरि जादों बेखायनोथ' दादा जों आब' हेलिनाजों आंजो माबाजों मा होनो आब' हेलिनायाथ' पिस्तलखौनो नुदो बे मोनसे प्रग्रामाव आरोना आं गोजानखाय माने बैसागुना आं माने एथ' डिमान्ड खालामनोबो एसे बोरैबा मोनखाङो आरो ओमफ्राय आं होनहरबाय 25,000 होनदों आं फ्रेंकलि होनबाय ओमफ्राय 25,000 होननायाव 25,000 ल' बिदि एजेक माने आंखौ बिदि होनदों
नङा आं बेखिनिखौल' लायो बिदि होनबाय ओमफ्राय अथ'जेबा आं बैसागुआव हायेस्ट लानाया बेनो नङाबाथाय आरो बिदि दङ आरोना 25 ल' 25 ल' खिन्थु मिउजिक भिडिअ बिदि फेस खालामाखै आरो आं प्रग्रामाव फेस खालामदों आरो मिउजिक भिडिअआवबो फैयो ओरैबायदि फैयो माने बे प्रडिउसारबो नङा निउ प्रडिउसार सोरबा फैसा गोनां बेखौ नों बुंबाय दहायो मानसि लाना मानसि फैयो नामा आं एलबाम बानायदोंमोन आं थाइलेन्डआव लांगोन बानायनायदोंमोन बेसेबां लायो 15 ल' होनना बुङो नाथाय बिसोरो एलबामबो बानाया बेनिफ्राय बिदि फैयो बेखौ आङो मिथिथारगौ बेखौ गाज्रि मोननानै जेबो लाब गैया नोंथ' जिबाबो सिनियर जाहैबायना जिबनाव लार्जारिस्ट लाइफ एक्ट्रेस जाबाय गारि फिसा फिसायाव माबायदि गिदिंनो बे गामियाव माबायदि थानो गारि गिदिर गिदिराव गाखोनो लुबैयो दा प्रग्रामाव थाङो गारि गिदिर गिदिर गाखोनो मोनो नंगौना नङा धोनि धोनि मानसिबो लोगो मोनो हा मालदार मा फिल फैयो नोंसोरो मा फिल फैयो मा गोसो जायो नों एसेफोर मिन्थिनोबो हागौ खोमा जिहेतु आं ओरै जेनिजोंबो लोगो नालाय ओरै जायो आरो मानसिफोरा होनोना बुहुत नोंसोरलाय एक्ट्रेस मानसि एक्ट्रेस माने आंनि लोगोफोराबो होनो एक्ट्रेस बिदि होननानै फैसानि जेबो आंखालानो गैया मा गैया होनना जों बिदि होनो ओमफ्राय जों इखौ आं फुरा माने डिसक्राइब खालामलांबाय थाङो आरो मा होनो जोंथ' खरसा बांसिन जायो दे हिनजाव मानसिना दा जोङो सब प्रग्रामावनो दख'ना बायनाय मानाय ओमफ्राय अबेबा सेम बुस्थुखौ गानबाबो होनजायो बुहुत खोथा फैयो आरोना गावबा गावनो मेनेज खालामो नालाय ओमफ्राय दा बाबानिफ्रायबो समाव बिनो बोरैबा मोनो बाबाया जेनेबा जब मावबाबो एसे बोरैबा मोनखाङो आरो बाबायाबोलाय बेसेथ' आरजियो आरो आवगोलनिफ्रायनो लाबोबाय स्कुलिंनिफ्राय लाना प्राइभेटआनोमोन नालाय ओमफ्राय आं दा बे गारि गुरिनि खेथ्रआव होनदों ना दादा आं बर्मा कलेजाव फरायो आं स्टिल आं दाबो आङो अट'जों ट्रेभेल खालामो थांलाय फैलाय माने समाव गारिजों दोनहैयो नंगौ ओमफ्राय खिन्थु आं टाइम थोख'वा आं बांसिन आदाखौ लाङो बाइकजों दोनहैनो मानो ओमफ्राय समाव एसे माबा माबिफोर बुस्थु लांनांगौ जायो होमबाथाय आं गारि लांगोन ओमफ्राय खिन्थु एकदम न'आव सोलाबानो बांसिनथ' सोलाबानो जाजोबो ओमफ्राय आं अट'जों थांलाय फैलाय खालामो आंनि लोगोफोरा होनो खायसे मानो अट' गाखोयो नोंनि स्टेन्डार्डखौ नाय नों मानो देलायबाङा बिदि बुहुत फेस खालामबोबाय आरो लाजिया गुबुना गिदिर गिदिर एक्ट्रेस जाबाय जों गारि फिसा फिसायावलाय मा गामियावलाय मानो थानो जों टाउनाव थानांगौ नोंनियाव बिदि गोसो जाया नामा आङो दिनै एक्ट्रेस जाबाय बयबो सिनायो आं गुवाहाटियाव थांनोसै गुवाहाटियाव थानानै आं खामानि मावनोसै गामियावलाय मानो थानो बेफोरबायदि गोसो जागोन ना जाया आं बिदिखौ आंगायल'ल' मोनो मानो मिथिया बाट आं इमान फेमिलियाबोथ' जोंना एथ' रिचथ' नंखाया जों आवगोलनिफ्रायनो जेनेबा गोरिबबो नुबोबाय बाबायाथ' जेबो गैयामोन जिर'निफ्राय स्टार्टिं खालामनानै दा बेखिनि स्टेजसिम दा होननो थांबा बाबानाबो गभर्नमेन्ट जब दं नालाय बाबायाबो आरजियो दा आंबो एफा एनै ओमफ्राय आदायाबो जोंना बे लाइनावनो थांहांबाय नालाय ओंखायनो इन्डिपेन्डेन्ट बादि मोनो थेवबाबो जों माने बिदिनो मिलायलांगासिनो आरोना जाखिनियाव दङ ओमफ्राय दा थांलाय फैलायाव नोंगो मालाबा आंबो बुहुत लाक्जारियास कारावबो गाखोफेरबाय सब सिटुवेसनजोंनो आङो गोरोबनांगौ जाजोबो एकदम दा होननो थांबा अडियावबो गाखोफेरबाय नांगौ अडियाव गाखोनानै बेखौनोथ' गामियावलाय मानो गारि फिसायावलाय आंलाय मानो बेनि लाइफआव मोननांला आङो लार्जारिस्ट नांगौ बिदि गोसो जागोन ना जाया बिदि माने सिटुवेसना जुदि आं निजे खामायनो हायोबा ना दादा जुदि खामायगोन माबा मोनसे दाथ' आङो आरो जोंनि बर' इन्डास्ट्रियाव थानानै जेबो खामायनो हाखाया ओमफ्राय आं मानो जुदि आं खामायनो हायाखैबा दानोलाय मानो देनांफोर माबा मोनसे मा होनो जेनेबा आंनाव जबफोर जायोबा माबा मोनसे जायोबा आरो जेनेबा न'खरायनो ग्र' जाजोबोबा अब्ला अबभियासलि आंबो हागोन अब्ला आंबो देखायनो हागोन दा खिन्थु बेखिनिजों जेबो हाया इभेन आंखौ दाख्लै मोनसे गुवाहाटि इउनिभारसिटियाव मोनसे प्रग्राम दंमोन आंनि फनखौ नायनानै होनदों सब एक्टर एक्ट्रेसनानो आइफन थायो नोंना मानो हाया ओमफ्राय आं बैसागुआव आं माने फैसा इमानबोथ' आरजिया इमान आंखौ होनदोंखि नों मानो आइफन लाया दासिमबो मानो एकदम लोगोफोरा टिस खालामो माने स्कुलनि लोगोफोराथ' जेबो नङा ओरैनो फाल्तुयै होनखायो मिन्थियो ओमफ्राय दा आंनि गोसो आं आइफन लायो ना लाया ओमफ्राय दाख्लै दे आं फैसा बेखिनि आरजिबायानो आइफन लानो हागोन खिन्थु आइफन लानानै मा आंहा थाइसेबो थाहैनायानो नङा बेफोरबायदि गुबुनजों बुंजानाया मानि थाखाय जादों नोंसोर मा बुंनो सानो नोंसोरखौ एक्ट्रेसफोरा धोनि जाजोब्बाय दानिया गासैबो बेरायनानै देखायजोबो गुवाहाटियाव थायो गोबां पाब्लिकआ बुङो बेयाव कमेन्टआव फैगोन एक्ट्रेसफोरा गुवाहाटियावसो थायो दानिया सब माने थाखा गोनां गोजा आइफन नोंबो मा आइफन मानो लायाखै ओमफ्राय नों दा एक्ट्रेस लाइनजों नों आइफन लानो हागोन या 1.5 लाख एक्ट्रेसआव प्रग्राम खालामो नोङो प्रग्राम खालामनानै हागोन आं एकदम मा होनो दादा आं माबायाव नै थांनाय 2022 आव आं टटेल 17टा
आं काउन्ट खालामदों आरो ना प्रग्राम लिस्टआ दं आंनाव 17टा आङो बेक टु बेक बैसागु प्रग्राम खालामदों ओमफ्राय बे जुदि नों 17टा बेक टु बेक प्रग्राम खालामबा नों हायो आइफन लानो खिन्थु सोर साबेसेया इसेबां बानायदों बे मोनसे कुइसन आरो ना माने आं होनाखि माने आंनावबो थायो खरसबो जायो बहुत खरस जायो ओमफ्राय लानो हाबायमोन खिन्थु आंहा इन्ट्रेस्ट गैया बेनि थाखायनो लायासै आं उन्दैनिफ्रायनो आङो नर्मेल मा होनो लाइफ स्टाइलाव देरबोनाय मानसि हठाथनो जुदि आं चेन्जखौ लुबैबा बोरै जानो इमान उन्दैनिफ्रायनो माने पुरा सिम्पोलहाय देरबोदों ओमफ्राय आं दाबो बांसिन सिम्प्लिसिटिखौनो बिलिभ खालामो आरोना मानसिया कि मोनसे स्टेजाव फैबानोदि इमान दसेनो सोलायनांगौ मानांगौ बे नङा ग्रेजुवेलि जुदि नोंनि आखायाव माबा मोनसे थाखा फैसा बहुत फाइनेन्सियेलि स्ट्रं जायोबा नों हालांखागोन निजिनो बाट आं दा इमान आङो फाइनेन्सियेलि एथ' स्ट्रं नङा जे आं एकदम इन्डिपेन्डेन्ट थानो दाबो आङो बिमा बिफानाव सोनारो दाबो आंनो आंनि निजिनि खामायनाया समाव थोआ आं दा रुमाव थायो नालाय आनैजों आंजों ओमफ्राय बेहायबो आंना फैसा थोआ आङो बिफानिफ्राय बिनांगौ जायो बाबानिफ्राय स्टिल आं दाबो लायो माने फाइनेन्सियेलि माने इन्डिपेन्डेन्टआनो जानो हायाखैबा ओंखायनो इमान माने बांद्राय गांरादों होनजाया आरो दा दाबो बेनिफ्राय नोंनाव बेरायनो एक्ट्रेस मानसि गोबां बायदिसिना रोखोमनि मानसि लोगो मोनो ना कन्टेक्ट नाम्बारबो मोनलाबायो एक्ट्रेसफोरनिखौ गोबां मानसियानो मोनो फै बेरायनो थांनि उमुगाव नोंखौ बेरायनो लांगोन गवा लांगोन नोंखौ मुम्बाइ लांगोन सब बेरायजोबनो हागोन जोंखौ थांफानि बेफोरबायदि नोंनाव कल फैगोन ना फैया नोंखौ बेफोरबायदि लिंगोन ना लिङा बेफोरबायदि लिंग्रा मानसि दंना गैया आं एकदम कसमसे दादि आं माने लोगो मोनफेराखै बिदि एसेबो मोनफेराखै आरोना मानि थाखाय मिन्थिया माने बाबायाबोथ' बे बेकग्राउन्डआवनो दं नालाय एसेफोर मानसिफोरा एसेफोर हिन्ट मोनो ना मायो मानसि लानानै मानसि खिन्थु आं खायसे खोनायो आं जोंनि इन्डास्ट्रियावनो खोनायो आरो ओमफ्राय बिदि कल माबा माबि खिन्थु आं दासिमहालागि मोनाखै आरोना पार्टि जानो मानो आंनि ससियेल मिडिया सोरबाफोर फल' खालामोबा मिन्थिगोन आरोना आं दासिमबो मोनसेबो पार्टि बिदि एटेन्ड खालामफेराखै खोमा आरोना प्रग्राम खालामो अबेबा जमाहाय प्रग्राम जानायफोरखौ फर एग्जाम्पल दाख्लै बिशानि थांबाय बेफोराव दङ आं थागोन खिन्थु एक्सट्राहाय बिदिनो पार्टि जानाय बार्थडे पार्टि अबेबा बिदिनो मेरियेज पार्टि आं बिदियाव थांफेरनाय जायाखै आरोना बिदि बेनिफ्राय जोबनायाव आं बेखौनो लास्ट सोंगोन दिनैनि एक्ट्रेसफोरखौ मा सिनियर जुनियर गासैखौबो मा बुंनो सानो आंथ' माबायदि जानांगौ बर' इन्डास्ट्रियाव एक्ट्रेसफोरा मा लाइनाव थानांगौ माबायदि बायदिसिना नों मा बुंनो सानो आं सिनियर दाथ' होननो थांबा सिनियरजोंबो क्लस खायसेजों आरो बहुत मोजां खायसेखौ मा होनो एकदम फल' खालामनानैनो माने इन्सपिरेसन लानानै आवगायबोनाय आरोना डेन्सआव बयनिसाय बिखाद आरो रिंकुमनि मेमखौ आं गोदोनिफ्रायनो बहुत फल' खालामो बहुत मोजां मोनो ओमफ्राय क्लासिकेल बिदिहाय बहुत मोजां मोसायोना बिसोरो ओमफ्राय बिसोरखौ नुनानै आं आवगोलो जास्ट मोनसे इमाजिनेसनल' खालामबाय थायोमोन बिसोर बादि जानो हानायमोनबा बिदिहाय ओमफ्राय दा बिसोरजोंनो दा मोजाङै रायलायो लोगो मोनलायबा बहुत मोजां मोनो आरो दा जायफोर दङ आब' हेलिना मोनबादि बिसोरबो माने आं जेनुइनलि आब' हेलिनाखौ बहुत मोजां मोनो आरो मानो मिन्थिया माने पार्सनेलि बहुत खुलाना मानसिया ओमफ्राय पार्सनेलि बहुत मोजां मोनो ओमफ्राय दाख्लैसो आरो बेस्ट एक्ट्रेस एवार्ड मोनबाय डिजार्भ खालामो आरो ओमफ्राय बिसोरखौ नुनानै बांसिन इन्सपायार जाबाय थायो मानोना आं दाथ' फिल्म लाइनाव फैथ'वाखै आंबो इन्ट्रेस्ट दङ फैनो खिन्थु आं दा फिजिकेलि ओमफ्राय आरो मेन्टेलि निजिखौनो फिट मोनथ'आ आरो फिल्माव फैनो थाखाय बाबायाबो होनदों ग्रेजुवेसननि उनाव होननानै ओमफ्राय दा थेवबाबो जुदि माबाफोर जुदि प्लेनफोर जायोबा जाबायबायनोबो हागौ जास्ट आं बेखौनो होननो लुबैयोखि बर' इन्डास्ट्रिया माने एथंबाबो गाज्रि नङा आरो मोजाङानो मानसिफोरनि नोजोरियाफोरा जोङो एसे नेगेटिभ सेन्सजों होननायाथ' बांसिन थाखायोआनो बेफोरखौ जोङो अभारकाम खालामजोबनो हागोन आरोना बे फिल्डआव फैबाथ' ओरैबादि माने बुहुद माने कमेन्ट्स मोनबाय थायो आं पार्सनेलि आं बुहुद आं फेस खालामबाय खिन्थु आं बांद्राय आङो माने आं रियेक्ट खालामा आरो उन्दैनिफ्रायनो माने एथ' रियेक्ट खालामाखै बिदिनो आंखौथ' होननायबो खोनादों आं माने नेपटिजिमनि प्रडाक्ट होननानै जेराव बिफायानो दं फिसाजोआ चान्स मोनखागोन मागोन बिदि होननानै ओमफ्राय दा आं बेनि बागै जेबो होननो थांला जायफोर मिन्थियो बिसोर गावबा गावनो एनालाइज खालामनानै नायथोसै बिदि सानो आरो ओमफ्राय दा जोंना माने बर' इन्डास्ट्रिया मोजाङैनो माने दावगालांथो दा आवगोलनिफ्राय फैनानै बुहुद डेभेलप जादों डेभेलप जाथारि होनजाया आरोबाव माने देनां मिन्थिया आरो जों थासान्दियावनो आरो बांसिन डेभेलपखौ नुसिनबावगोनखौ आं आसा खालामो आरोना बेनो गोबां बाथ्रा मिथिनो मोनबाय अब्ला माने आगैनाव बेफोरबायदि कल फैया बेखौ मिथिनो मोनबाय नंना नङा बेरायनो लांनो
बा नोंखौ बेफोरबायदि 15,000 लायो बेफोरबायदि माने बारा फैनाय जाया फैनो हागौ सोरनियावबा गाज्रि मोननांगौ जेबो गैया नाथाय आङो एक्ट्रिसफोरनि बिसोरनि गोसोआ माबायदि सानो माबायदि लार्जारिस लाइफ लुबैयो बेखौनो सोंनो थाखाय आं दिनै आगैखौ बेफोरबायदि इन्टारभिउ लानाय जाबाय अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द।